नै गाइस दा ना हमनो थांसैलाय जोङो नै ओरै ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामना हो आरोना ओमफ्राय दा थांसै जोङो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा थौदो स्टार्ट खालामसै भिडिअखौ गोजौ ओंखारलायबाय गाज्रिनो नै आस्राजिया बेजों नै सानै फैगासिनो दंबावो होलांबाय थानोसैलाय थांबाय थानाया एकदम गोजानाव नै जावलाबायनायखौ मोनफैलायबाय गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना बिराद गाज्रिनो जोङो नाखौ हमसिगोन बाल्थिङाबो गिदिरखौ लाबोखादों हमसिजोबगोन होनदों खोथायानो गैया आरो जेबो ओरैनो जोंना साउथनि एक्टर दङ सिंघाम आल्ला अर्जुन बिदा ओरै हेलौ गाइस हाउ आर इउ नै थामसा मोनदों माबा जोंना सिंघामा फरायनायफ्राथ' बिदिनोसै माथो होनबावनो औ एसे डिग्री मोनदोंमोन औ नै बे बाल्थिंखौ बुंहोबोजोबगोन दाहाय नाय दाथ' खालि नुदोंना औ दा फैनायाव नायदो रायजोफ्रा एकदम आस्रा जेजोंसो स्राव स्राव सारखानाय नै आस्रा जेयाबो एकदम गोजानाव गोदान थांगासिनो दं नै फुवारलायबावदोंसो नै नै दा फैबा नुगोन औ थौदो आवगायलांबाय थानोसै दसे सम आवगायलांबाय थानोसै होमबा नायदो गाइस नै बेयाव फिसा दङ बेयाव दंना गैया बेयाव आसा खम दा बेयाव साथरा बेलेग आरो दस्रा जायगायाव थांसैलाय नै बिराद देन्जारखा गुदुं गुदुं दंलायबावोसो बेयाव गैया मोनदां आन्दासाव नै सुरंग बेजों हाबलांनांगौ सिङाव दा नै मानसिफ्रा थाथ'गासिनो दं थामसा नङा होनदो औ ना जानायाबो थामसा नङा बेजों हाबलांनांगौ दा बेजों नैबे वाल सिङाव दं आरो सोरबा देहा गाज्रिबाथ' हाया बेजों हाबनो एकदम मा होनबावनो आरो नोंथाङा माबा होननो सानदों हाबनायनि मा बुंबावनो बिराद खस्थ' ना हमहैनायनि खोथा दा बेयाव नोंथाङा हाबनो हागोन ना हायो बेफोर आंनि ओंखाम जानायाव फ्रिजनि दै लोंनायसो नै बोरै हाबनांगौ उन्दुलायनांगौ गरायनि माबा खिनाय बायदि नुबोदों नै जेया नै ओमफ्राय जोंनाबो नैबे आसोला बिराद खाट्रा बुस्थु प्रडाक्सन मानसि दे आरो नै जोंना प्रडाक्सन भाई हाबलायसिगोन एबार प्रडाक्सन भाई हाबलायसिगोन सानि लियन बिब'नि फिसाला बेबो औ जोंना आदाया नै बेखौ हानहरलाय दादा बे लन्टिंखौ नै बेखौबो लाना हो गासे दुइख' हाबदो थ' हाबग्रोदो थ' साथा खेवनोसै बिगुरफ्रा ओंखारलांबाय दा नोंथांखौसो एसे बरसा खम मोनदां हाबनायनि हायो आं बिराद गाज्रि प्रडाक्सननि मानसि उदै गेन्द्रा मालाय मा खालामनो उफाय गैया जानायनि गेजेराव ओइ खिथुथिं नुगोन दै जेबो नङा दे खस्थ' हाबनांगोन आथिंखौ फोलावनांगोन नोंथाङा हाया ओमफ्राय नै आंखौ नायदो हाबनायखौ आंनासो नै फाग्लासो नै आयु बाला सिखाव लामा बिहरो बिराद डेन्जार मडिफाइडनि एकदम ओमफ्राय नायदो लामाया ओरै मोनफैलायबाय बा आरो ओरै रिपिट थांफिननांगौलाय आरो गोदाव सोरावसो जायो ना हमाबा ओंखायनो नाखौ हमलाबायनानै ब्लकफोरखौबो आगारलाबायनांगौ होमबा खामानि जायो मोजांनो गैया बाला थोबसेबो मानैसो मानैल' जायो फाग्ला दंबावो बा नै नायदो नोंथांमोन
Zabani in the Kawi. This is very dangerous. This is in production in the Kala bhai. black. এই পানী লো না অলপ Jatra मोनलायबाय थम जिंदा थम नले सब मरि जाबाय नायदो नों माने नाखौ जाखो नुदों आरो ना नायदो हाबलांबाय इलोनि मासिबो किशोर इलै बैसाराव बैना दं हाबलांबाय जात्रा मोनबाय ना Disc brake. दो नाকি डाइरेक्ट কিবা জালটো এই কিনারে চাইলো মাছটো ওইয়া মাটি তলত সোমাইছে দে এইটো এই ओंखारबायलै दै ओइजों ই মানে অঠা সেও থাবারে সেন थाङो ওই মাটি নাইছে এই হরকেটা আছে এই কেটা दे उठा दे र আছে জালটো সবাই দিয়েছে বুথম বরে জমা मावा रांग्रा नांदों बेसे गिदिर आंग्रा होनो बेखौ नै गिदिर नङा आजै होख्लायदोंसो नोंखौलाय बिराद माइ जायोलै बिथिं नाफ्रा नायदो होमबाबो नायथ'जागौ लन्थाइ होगोन लन्थाय ना थाङो खोमा नोंखौलाय दुगैदोलाय जि खस्थ' बेनोथ' जादों दा नै जोंना गोमो गोथां भाई ओंखारदों गोमो गोथां भाई नायनानै ला बिराद खस्थ' ना जानायनि प्रडाक्सनाबो बोरै ओंखारो आसरित थौदो होमबा माखासे सारैबाय आरोना जोङो फैबाय गरमजों हाला ओमफ्राय माने जोङो हजोंहाय माबानानै दा जोङो सायनायाव जों दङ आरो जेनेबा सायनायावहाय बिसोर फैथोंसै फैनानै ओमफ्राय माबानोसै आरो संला संलि जानोसै ओमफ्राय दा जों रुमाव थांगासिनो दङ थौदो होमबा थांबाय थानि नाखौथ' बारा देखायनाय जायासै फार्स्ट मोननायखौल' देखायनाय जाबाय होमबा थौदो थांबाय थानि नामा जायगायाबो हाग्रा बारिथार नै होमबा थौदो थांबाय थानोसै